नि थाखाय जोंनि खामानिया सोलिगासिनो कुनु कम्प्रमाइज गैया गभर्नमेन्टआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालायाबा नांगौ समाव जुदि मोजाङै मावफुङाब्ला बिनि थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों सोरबाया जोंखौ बायजोनिफ्राय बुंदों जोंनि माहारिनि सोरबा साफा सानैया दिनै बुंदों बिथांमोननि आइडियोल'जि प्रिन्सिपला मा बिथांमोननि आफादा मा सानदोंमोन मा दैदेनदोंमोन बेखौ बिथांमोना बुजिनानै ला एबसुआ कुनु गावनि ट्रेक गावनि ओन जि डिसिसननिफ्राय जोङो बिचलित जायाखै जोङो दोरोदाखै जोंनि जि मोनसे जाति दानाय आरो जातीयताबाद आरो गेरेमसा माहारि मास्टार रेस आल्टिमेट गलसिम सहैनांगौनि थाखाय एबसुआ जेब्लाबो हाबा मावगोन आरो बे जोंनि फार्म डिसिसन आं बेखौ दिनै क्लियारै बुंबाय आरो बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो चिरां जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों दिनै बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि एक्स भलन्टियार फर्स आरो लोगोसेनो बारग' बिएलटि बारग' एनडिबि गासै बे लेभेलनि जिखिनि जोंनि थांनाय 30 बोसोरनि माने मोनथाम जि डिकेटआव जायफोरा आलादा रायजो बदलैनि थाखाय सोमावसारदोंमोन जायफोरा माहारिनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारग्रा मैखोम जायफोर दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै जोंनि जि साब डिभिजन लेभेल जि मोनसे बड' लिडारशिप जि कनक्लेभ बेयो सोलिगासिनो दङ दिनै बिजनि साब डिभिजनाव बिजनि दख'र एबसुआव जों सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै आयदाया जाबाय जे जोङो गोलाव सम सोमावसारबाय मोनथाम एकर्ड मोनबाय 2020 मायथाइनि जि एकर्ड बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसना आथिखालाव मा अबस्थायाव दङ बेसेबां इमप्लिमेन्ट जाखो आरो बेसेबां जाबावनांगौ दङ इमप्लिमेन्टेसना सोलिगासिनो दङ खिन्थु जोङो स्ल' जादों होनना बुंदों आरो बेखौ लानानै भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो स्ट्रंलि नारसिनगासिनो दङ आरो मोनसे हारि आरो माने जौगानांगौनि थाखाय बड'फानि जि मोनसे मोन्थोरमोन गेरेमसा माहारि मास्टार रेसनि बाथ्रा बेखौ जोङो जुदि मोगथाङाव जाफुंसार होनांगौबा आरो जोंनि आल्टिमेट जि गल जि मोनसे जोंनि गुबै जि थांखि बै थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय आरोबाव मा मावबावनांगौ दङ आथिखालनि दैदेनगिरि आगुनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे जोंनि गेजेराव शेयारिं अफ आइडियास जोंनि बुजिलायनाय आन्डारस्टेन्डिंखौ जोङो क्लियार खालामनानै माहारि दानायनि थाखाय जायफोरा मैखोमै रल लाबाय बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन दिनै आजावदों आरोबाव मा मावबावनांगौ दङ बबे लामाजों मावलांनांगौ बिनि थाखाय दिनै जोङो बेयाव सावरायदों गोबां माखासे चेलेन्जेस दङ दिनै सान्ति परिबेस मोनबाय मोनसे गोजोन गोरोबथा मोनबाय खिन्थु चेलेन्जेस आरो मोगा मोगिया दाबो जोबाखै आरो गोबां फेक्टरा माहारिखौ दिनै इसिंजों बायजोजों दिनैसिमबो जोंखौ माने नासयनाय गादबनाय जोंखौ माने धंस' खालामनो नागिरनाय माखासे थासारिया टाइम टु टाइम जोंखौ जेब्लाबो आक्रमन खालामबोदों दा बेखायनो हा हुनि रैखाथियानो होन हारि हिसाबै थांना थानांगौनि बेलायाव दिनैनि राव थुनलाइनि बिथिङावनो होन आरो जोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि बेलायाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे बिथिंफोरखौ हाबा मावलांनायाव जोंनि जायफोरो सोमावसारनायाव मैखोमै रल लादोंमोन बिथांमोना मा फिल खालामदों बिथांमोननियाव मा साननाय दङ बेखौनो गुबैयै सावरायनायनि मोनसे एजेन्डा लानानै दिनै जों बेयाव थुबुर जादों आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो कुनु कम्प्रमाइज खालामा कुनु आपस खालामा जाय जेखि बुङा मानो बेजों जोङो माने लोब्बा गैया बाथ्राया जाहैबाय जे एकर्ड मोनसे इमप्लिमेन्टेसना जेरैबायदि आन्दलन मोनसेया मोनसे साहस आरो मोनसे सुस्थ' परिबेसनि गेजेरजों डिसिसन आरो पलिसिखौ लानानै आवगायनांगौ जायो एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो एखे लेभेलनि मोनसे माने दावहा आरो बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि उनावसो हारि मोनसेनि एसपिरेसन हारिया लुबैनाय जिखिनि आसा बे मोगथाङाव जाफुंगोन दा बेखायनो बेखौ लानानै जोङो राइट ट्रेकआव बोरै मावफुंनांगौ बिनि थाखाय जोंनि खामानिया सोलिगासिनो कुनु कम्प्रमाइज गैया गभर्नमेन्टआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालायाबा नांगौ समाव जुदि मोजाङै मावफुङाब्ला बिनि थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों सोरबाया जोंखौ बायजोनिफ्राय बुंदों जोंनि माहारिनि सोरबा साफा सानैया दिनै बुंदों बिथांमोननि आइडियोल'जि प्रिन्सिपला मा बिथांमोननि आफादा मा सानदोंमोन मा दैदेनदोंमोन बेखौ बिथांमोना बुजिनानै ला एबसुआ कुनु गावनि ट्रेक गावनि ओन जि डिसिसननिफ्राय जोङो बिचलित जायाखै जोङो दोरोदाखै जोंनि जि मोनसे जाति दानाय आरो जातीयताबाद आरो गेरेमसा माहारि मास्टार रेस आल्टिमेट गलसिम सहैनांगौनि थाखाय एबसुआ जेब्लाबो हाबा मावगोन आरो बे जोंनि फार्म डिसिसन आं बेखौ दिनै क्लियारै बुंबाय
बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन बुसु इलेक्शन माने बिसायख'थि जालांदों आरो बे बिसायख'थिया गोबां बिथिंनिफ्राय नोजोर होनो गोनां आरो मोनसे डेम'क्रेसि देशआव स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव डेम'क्रेटिक जि एक्सारसाइज बा देशनि नोगोरारि हिसाबै जि मोनसे पार्टिसिपेटरि जि मोनसे इलेक्शन प्रसेस मोनसे इउनिभार्सिटिखौ जौगाहोनांगौनि थाखाय मोनसे स्टुडेन्ट इउनियन बेयाव दानाय जायो आरो बे इउनियन बडिनि बिसायख'थियाव टीम प्रस्पेरिटिनि जिएस नेरसोन नार्जारिजों लोगोसे टीम डायनेमिकनि जि माने प्रेसिडेन्ट क्रिस्टिना मोसाहारि आरो गासै जिखिनि देरहादों टीम प्रस्पेरिटियाव गासै 7 देरहादों टीम डायनेमिकआव 3 देरहादों आरो लोगोसे सासे इन्डिपेन्डेन्ट आं गासैबो देरहासार जानाय टीम प्रस्पेरिटि एन्ड टीम डायनेमिक बिथांमोननि जिएस आरो प्रेसिडेन्टनो आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ हामलायनाय आरो कंग्रेचुलेसन बावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बेबायदि बिसायख'थिया कलेज लेभेलनि स्टुडेन्टनि गेजेरजों जाहाथे फ्रि एन्ड फेयार जायो मोनसे इन्डिपेन्डेन्ट माने डेम'क्रेटिक मोनसे एक्सारसाइजआ जायो बेखौ जों जेब्लाबो मिजिं थिबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसुआ टीम प्रस्पेरिटिखौ मदद होदोंमोन थोंजोङै आरो बेयाव माने इउनिभार्सिटिनि सार्थ आरो जौगानायनि थाखाय बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना खामानि मावदों आरो बेयाव 7 देरहासार जानायखौ आङो गोजोननाय मोन्दों टीम डायनेमिकआबो इउनिभार्सिटिनि जौगानायनि थाखायनो बिथांमोना एजेन्डा लानानै बिसायख'थियाव ओंखारदों आरो बिथांमोना देरहादों आं बिथांमोनखौबो साबायखर बावबाय आरो जों मिजिंथियो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां परिबेस मोजां थासारि जों मोननो हायो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बा बेखौ रिमुभ खालामनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिया दिनैसिमबो कन्टिनिउ दङ थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारिया जोंजों रायलायदों बिटिआरनि सरकार एबसु बर' थुनलाइ आफादजों आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे नभेम्बर दाननि गेजेराव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिमुभ जागोन आरो बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय खुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारिया जोंनो कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावनांगौ जोंनि दाबिया दाबो दङ आरो जोङो वेट खालामदों जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दलनमोन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ বিশ্বমাননী বা ভাৰত এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব দাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক